गाइस। आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना ला। 1K खालामथारना होदो, 1K जाथारसिगोन। आरो मा बुङो आरो गाइस, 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 नै हेलिकप्टार, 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 गंथाम गंथाम हेलिकप्टार खा इनि खाथियावनो। अ माइ गड, राफा। गाइस, जों दा थांगासिनो दोङो। मिया माने इथि हाबनो होदोंमोन, इनाव दिनै इथि हाबनो होआखै, डाइरेक्ट सिदा थांनो होदों। मिया आं डेलिकेट हल खिथिनाया बेथिं हाबनो होदों आरो दा नैथि हाबनो होआखै। नैया डाइरेक्ट रामनाथ कबिनाथ' फैबायनोखा। नैथिंसो डिजाइना मोजांमोन, आर'नाइ ओरै मोजां दंमोन। नैया गाइस, थांनायनि थांनाय, फैनायनि फैनाय, ओरै फै गाइस, एकदम जागायानो गैया। दा खाथियाव मोनहैग्रोनि जागासिम। गाइस, आं दा मिटिं जानाय जागासिम सफैबाय आरो सफैनाया इनि उनाव माने मिया हाबनाय लामाथि हाबनो होआखै। ओइ आं डेलिकेट हल खिथिदोंमोन ना, इथिं हाबनो होदो, सिगांथिं ओरै हाबनो होदो। दा नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन, नायलांबाय थाबानो जाबाय। नैया मानसिफोरा नै ओरै फै, एकदम थांनाय थांनाय, फैनाय फैनाय। अ जोबोद गोजान थाबायबाय गाइस, मा बुंनो आरो। मियाथ' गारि ओरै सोनो होदोंमोन, दा दिनै थांनो होआखै आरो। ए केमेरानि फुदला फुदला नुदों आंनिया सिगांनो। बापारे गाइस, खर'दो खर' नैया एकदम खर'दो खर'। थ' गाइस, एगजिबिसन सिङाव हाबना दङ, ओरैबायदि मानसि ना, इथिंबो मानसि, इथिंबो मानसि। नैया अ नैथिं ओंखारनो होदो, इथिं इथिं सोदोंमोन, नैया इथिं सोदोंमोन, नैथिं ओंखारनो होदो। बे सा सानजा ओनसोलाव बर'आनो थागिबि होननानै बयबो बुङो। थ' गाइस, नैया खुसेर रोसि लोंगासिनो, ओरैबायदि गरम ना गाइस, मा बुंनो आरो नै। गोहोगोरा शक्तिसालि राजामोन आरो थ' गाइस, दिनै भिडिअ बानायनाय जादों ओरैबायदि फिरनायाव दिनै माने मबाइलखौ धुनो। सत्यभामाया नुबाय, नुनानै बिराद रागा जोंबाय। सत्यभामाया गावनि फिसायखौ थैरना रुनि नुनानै ओमफ्राय जाबाय, हाबाब, बे नरकासुरा बेबायदि, बियो थैथारनांगौ, बेखौ जेरैखि जाया बुथारनांगौ होननानै बुंबाय। दा सत्यभामाया सोरमोन? गाइस, माने दिनै भिडिअखौनो बानायनाय जादों आरो। सिगां। थ' गाइस, माने मानसिफोरा बेसेबां बेसेबां, माने दिनैनि मानसिफोरा बेसेबांसो जादों बेखौ दिन्थिनो थाखाय ट्राइ खालामबाय। इमान हाल्ला आरो इमान भिडिअ लानाय जादों। मियानो दिन्थिजोबखाबायमोन आं भिडिअखौ। बेनि उनाव मा आरो जि मानसिफोरखौ खिथिगासिनो दङ, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नों आंनि गुरु, आচ্ছা नंगौ नंगौ, ओमफ्राय नों गुरु हिसाबै आं गुरु दक्षिणा बियो मा होगोन ना होआ? आरो बेखौ आहम बाहम बिदि नेरसोनजों बेयाव गिदिर आरो कन्डाक्ट अफ बिजनेस आसाम लेजिसलेटिभ एसेम्ब्लिनि, गतिके बेखौ बर' रावाव जोङो खालाम। गाइस, भिडिअखौ इखिनिखौनो दिन्थिनो थाखाय सेस्था खालामबाय। बाय बायल' क्लिप लानाय जाबाय आरो मा बुंनो, इमान मानसि मबाइलखौ धुनो हाया जाबाय। अ आरो फैबाय नैया गाइस। आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना ला। 1K खालामथारना होदो, 1K जाथारसिगोन। आरो मा बुङो आरो बेखिनियानोल'सै भिडिअ गाइस, नायलांबाय थाबानो जाबाय।